बिपिएफनि थासारि होननानै बुङोबा नोंथांमोना नुगोन थांनाय 2014 आरो 2015 मायथाइनिफ्रायनो कक्लाबारि समस्तियाव बिपिएफआ गैखाया। फैबाय थानाय समफोरावबो बिथांमोना जोंनि कक्लाबारि समस्तियाव बिपिएफआ मालाबाबो फैनो हाया, बेखौ जों गेरेन्टि लानो हायो। कक्लाबारि समस्तियाव इउपिपिएलनि बादै ट्रेक्टरनि बादै रावबो आफादफोरखौ रायजो राजाफ्रा गनायनाय नङा आरो जोंबो गनाया। थारैनो गिबियावनो आं रायजो राजा आरो जोंनि बुथ कमिटिनि दैदेनगिरि आरो प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर होगोन। ब्लक कमिटिया बा मिरु कमिटिया बिथोन हरनाय बायदियै दिनै कक्लाबारि समस्तिनि बुथ सन्मिलनखौ जेरैबायदि हांख्रायदो बे हांख्रायनाय बायदियै बिथांमोना बाहागो लाफैनानै जाफुंहोनायनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव दिनै जेरैहाय जोंखौ हेफाजाब होदों, फैबाय थानाय समफोरावबो बिथांमोना अरायसमबो बिनिख्रुइ रासिनै जोंखौ हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामबाय। बिपिएफनि थासारि होननानै बुङोबा नोंथांमोना नुगोन थांनाय 2014 आरो 2015 मायथाइनिफ्रायनो कक्लाबारि समस्तियाव बिपिएफआ गैखाया। गोबां मानसिफ्रानो सानो देग्लाय इउपिपिएल सरकार थानायखाय देग्लाय कक्लाबारि समस्तियाव देग्लायसो इउपिपिएल जादों होननानै, नाथाय थांनाय गोबाव समनिफ्रायनो कक्लाबारि समस्तियाव बिपिएफआ गैखाथारा आरो फैबाय थानाय समफोरावबो बिथांमोना जोंनि कक्लाबारि समस्तियाव बिपिएफआ मालाबाबो फैनो हाया, बेखौ जों गेरेन्टि लानो हायो। इउपिपिएलआथ' जेबो खहा जाया, माबायदि गेलेगोन बे गोजौनि बिथोन बायदियै जों मानिना लागोन। नाथाय जेरैहायानो गेलेया मानो बेयो जोंनि मोजांनि थाखाय जागोन आरो इउपिपिएलनि लाबनि थाखाय जागोन, बेयो खहानि थाखाय जानाय नङा। आं ओंखायनो रायजो राजा आरो जोंनि दैदेनगिरिफोरखौ बेले बेजे जाहाथे सानबाय थाया ससियेल मिडियानि बाथ्राफोरखौ लानानै, बेखौ आं खावलायदों। आरो फैबाय थानाय समफोराव अरायसमबो जों गुबुन दोलोनि अनगायैबो जाय बिथांमोना जोंनियाव गेलेफैनो होननानै सानना दं बिथांमोनखौ आं गिबियावनो खावलायखानो लुगैदों। कक्लाबारि समस्तियाव इउपिपिएलनि बादै प्रमद बर' बिथाङा दैदेननाय सरकारनि बादै बेयाव रावबो राजखान्थि आफादा बाहागो लाफैयानो मोजांखा। आं मैया दाखालि बावै गुबुन आफादफोरनि प्रेस मिटखौ नुदों जे कक्लाबारि समस्तियावबो होगोन होननानै। आं बिथांमोनखौबो खावलायनो लुगैदों कक्लाबारि समस्तियाव इउपिपिएलनि बादै ट्रेक्टरनि बादै रावबो आफादफोरखौ रायजो राजाफ्रा गनायनाय नङा आरो जोंबो गनाया। जौगानायनि खामानि मावदों मावाखै बिपिएफआ होननाय मथे जागोन नामा? इउपिपिएलआथ' बा सरकाराथ' बिपिएफनि होननाय मथे सोलियाना। जों सरकार हिसाबै, जों पार्टि हिसाबै जों रायजोनि जिखिनि गांनाय उखैनाय, रायजोनि जिखिनि साननाय हनाय बिनि सायावसो जों लानानै खामानि मावगोन। बिपिएफनि होननाय मथे जों खामानि मावाना। बिपिएफआ अपोजिसन, बिथांमोना अरायसमबो जोंखौ नङा होनना बुंनो नागिरो, जुदिबो नंगौ। दा ओंखायनो आं सानो बिथांमोना अपोजिसनाव थानानै बायदिसिना बाथ्रा बुंगोन, बेयाव जोंहा खर' सानो लागा गैया। जों समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि जाथिनि थाखाय, जों गोजोननि थाखाय, जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जों थांथै रायजोजों थानानै खामानि मावगोन। आरो फैबाय थानाय समफ्रावबो रायजोफ्रा जिहेथु हेफाजाब होगोन, आं ओंखायनो रायजोफोरखौ खावलायनो लुगैदों जों नोंथांमोनजों थैथां अरायसमबो दं। समाजनि थाखाय, हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, गोजोननि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बिथिं, सोलोंथायानो जा, गेलेनाय बिथिङानो जा, समाज बिथिङानो जा, थुनलाइयानो जा, राव हारिमुआनो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि सरकारा अरायसमबो खामानि मावबाय दं आरो अरायसमबो खामानि मावगोन होननानै आं सानो। मानो होनोबाथाय बिपिएफआ गावसिनि जिखिनि अस्तित्व, गावसिनि जिखिनि थामोनथाय, बे थामोनथाया गोमालांहां जाबाय, गोमालांजोब्बाय फ्राय। बे समाव बिथांमोना बायदिसिना रायजोफोरनो मोनसे भ्रम नंखाय फोसावनायनि गेजेरजों बिथांमोना रायजोफोरखौ प्रभक खालामनो सानबाय दं। ओंखायनो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों बिपिएफनि जिखिनि प्रभक खालामनाय बा गुबुन दोलोनि आफादफोरनि जिखिनि रायजोखौ थगायनो नागिरनाय, बे थगायनो नागिरनायनिफ्राय जाहाथे रायजो राजाफ्रा जानगाराव थायो, बेखौ आं खावलायबाय। आरो नोंथांमोनाबो एसे बुजिनो लानाया बा बुजिनो नाजानाया दरखार दं। मानो होनोबाथाय दिनै थांनाय बोसोरनिफ्राय, थांनाय एमपि इलेक्सननिफ्राय दिनैसिमहालागैबो बिपिएफनियाव सोर दैदेनगिरि बिथांमोना दं? खालि एक्जिस्टिं एमसिएलएनि बादै रावबो बिपिएफनियाव बिथांमोननि दैदेनगिरिफोरा गैला। आंहा मोनसे फोथायनाय दं, फैबाय थानाय समफोराव इलेक्सननि खाथियाव एक्जिस्टिं बिपिएफनि एमसिएलएफ्राबो इउपिपिएलजों जइन जागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो मोनसे खौरां दं। ओंखायनो बिपिएफ दोलोखौ दोबैलांनाय आफादफोरजों जोंनि रायजो राजाफ्रा खारफानाङा आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा खारफानाङा होननानै आं सानो।